लोगोफोर नोंथांमोननो आं मा देखायनो नायलाय रायजोआरि आखाइ सान दिन्थिफुंनाय 2024-25 बिजनियाव जानाय आरोना लोक्षि फुजानि एक्सपो ट्रेड फेयार बेनो आरोना एसे नायलाबायसै मा दं मोजाङानो नै आंहा सासे आगै लोगो मोनदों जास्ट माने फेसबुकआवसो लोगो मोनबाय थालायदोंमोन आरोना आंनि बिनानावनिनो लोगो दा एसे एक्चुअलि माने बिनानाव असे बायदि आरोना गोजोननाय मोनबाय खनसमनि मामोनलाय नोंना खनसमनि गयारि दा आगै होमबासिनो लोगो मोजां मोनबाय गेदेरबो दे थांदो दे मोजाङै दे औ नायनोसै ओरैहाय मा दं बर'नि गामसा गोमो गोजानि गामसा खुनु दिन दाफेरामोन नै दिनै नुदों गोमो गोजानि गामसा दानाय बांद्राय नङामोन नैबेल' जि मोजां नुदों आरोना इउनिक बे फास्राखौहाय नै लोगोफोर जा समायना नुदों नेम अफ प्रडाक्ट सलफोरनि मा होनो मा खालामो बिदि खोमा मोजां आयौ दंफांनि थिख्लि हाबा मा सियारामहाय आयु जियाव थाव बानायग्राखौसो मानिनांगोन आरोना बेफोरखौ मा बानायदों नांगोल जुंगाल आयु थावनो आदाया ओरैनो अबेनिमोन आङो औ काजलगाव मोखोनागुरि काजलगावआवबो मोखोनागुरि दं ने औ मोखोनागुरि बेफोरबायदिखौ बेसे गोबावजों हायो सानसेयाव गंसे हायो आरोना बै थिख्लिखौ बेसे गोबावजों हानाय थिख्लिया सानथाम सानब्रै लायो ने ओमफ्राय नै सेरजाफोरखौलाय साननै लायो औ सेरजाखौ बेसेसोनि फानो ओरैनो आदा 5000 थिगानो दं बिदिनो नैबे बियो मा बिदा ओरैनो हाथा बेयाव संजागलायगोनबो नामा हाथासुनि संग्रा बेयाव संजायो नामा खुरग्रा नामा ओंखाम खुरग्रा आंथ' मिथिया बे हाथासुनि हाबानि माबासो आरो ने हाथा बिदिसो आरो ना थिगानो दङ दे হাতা বলে এটি আমার ট্রেডিশনাল বড় কালচাৰৰ এটা বিয়া হয় তাতে মানে যে মই আজিলৈকে চাব পৰা নাই চাউল খেলা নহয় তাতে ইয়াতে মানে ভাত দি পেলাই এইটো খুৱাই দিয়ে মানে এইটো তাতে মানে ইয়াত মানে ভাতটো লৈ কিনে দিয়ে আৰু কি ইয়াত আজিকালি পাৱাই নাযায় মানি নাগেন आरो ना Ada बै गय बाखाखौ बेसेबांनि फानो औ 2000 ने ओरैनोथ' जोरखागोन ने जेबो जानाय नङा जोरगोनानो खोमा दंफां बायदिथ' बहा जानो आरो ने नैबियो मा बुस्थुमोनथाय बे ओरैनो माबानाय आरो ना बर'नि देखायनाय आरो ना नैबे बर'नि नैबियो बर' ट्रेडिशनेल बुस्थुखौ सब बानायसोरो माबायदिया बिसोरो खावालि बाद लावखार बाद दाउखि बाद बेखौथ' आंथ' मा बुजिबावासैनोसो आगर बाद माने आं बुजिबावासैनो मिथिबावा आङो मोजांहाय बिराद मोजां बुस्थु वाल गायहेनबो दङ नै मोजां बानायदों बे मैखुनखौबो नै नुबाय नुखायो दा ओरैनो आखाइनि हाबा आरो मोनसेबाव माने बे माबानि फुल बाकेट ना मा जाखो इसोरलाय रायदोंनिफोर आरोना बेहा एसेसरिस रायदोंनि एसेसरिसफोर मोजाङानो डाइनिंग टेबलটা দেখছো मोजां
हाबाब डाइनिंआ मासि अनथावथावहाय नै बेडनि बे बार देग्लायनि फैनाय दा देग्लायनि फैनाय बिसोरो दिनै गोलैगोन मादै 18,000 ने सेटआ ओमफ्राय सियार फैफागोन सियारनि बिदियानो नामा सियारा अ बै सिदा सिदाया अ बेसेबां होनदों 18,000 ना जोरनाया गोबावै जोरोबाथ' मोजाङानो जोरो ने मोजाङैनो जोरो ओमफ्राय सोर बानायो बेखौ मादै ओरैनो बोराय बुरै अ एकदमबारे फुरा नोंसोरो हुदा जाबाय आरोना बेखौ बानायनो माने ओइ बेदाव आंहा नै माबोरै सोर बानायो बेखौ सोंदां नै 18,000नो हनै लादो नोंहा नों लादो नों ला दे नों ला एक्सुवेलि बेफोरखौ माने फोरोंनायनिबो कर्स होदो मादै फोरोंनायजोंबो माने सोरबाफ्रा रोङोबा क्लास बायदि मास्टार लानानै बयबो रोंनानै थायोबा मोजां नालाय ट्रेनिंफोर होनानै अलसिया गोजाना दिनै जोङो नायस्रांलाबायदों मादै र' लानांगौबा जों एसे उनावहाय लालांसै लासै लाफैनोसै दिनै एसे नायलाबायग्रोनो होननानै दिनै लानायनि सिस्टेमाव फैयासै औ दे अके बुदिसो नोंहा आंनि बर'नि जेखाइ खबाइ हाबाब बेखौ सैनायावथ' बिराद टाइम लादों खोमा ना आदै बानायनायाव बिराद टाइम लादों बेखौ सानबैसेजों हायो साननै नांगौ बेखौ फिसा बानायथारबायना दनावबो साननै लायो ने बेखायनोथ' उफाय गैया हाजिराखौथ' बोखांथारनांगोन बिदि आरोना बिराद मोजां बर'नि दन बानायनाय आरो ने अबेनि ओरैनो आदै नोंसोरो जोंना डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो ने क'क्राझारनि एकदम सोनाब फोथारनांगौ कुसुगावनि कुसुगावखौ औ मिथिगौ थारमाने एकदम आंहाथ' हजों गसाइगाव एकदम जाथि दंलाबायजोबथारो नालाय धुप सिबखाय दंहैजोबथारो ओंखायनो ओरैनिखौबा मिथियो सानजाथिंखौ जे खिन्थानो रोङा आंहा सोनाबथिंबाथाय मिथिजोबथारो क'क्राझारावथ' एकदम जोंना न'खरनियानो दंजोबथारो क'क्राझाराव मा जायगा होनदोंमोन ओरैनो क'क्राझार अन्थाइ गोलाव ने आयु नामाबो मा थाखायो आरोना जादों सोरनो देलायग्रा मोजां नांगौ बिजनेनि लोखि मेलायाव नै जोंहा बिराद मोजां इनग्रेडियेन्ट्सनि बुस्थु लानानै फैदों नै लांफैनो हागोन आरोना नेचारेल प्रडाक्टजों बानायजोबनाय आरोना दे थिगानो दं जोंबो लानाय नायबाय माखासे बे सिराम लानायबाय क्रिम लानाय नायबाय जास्ट नै सपफोरबो लाबाय आरोना ट्राइ नायनोसै जोङो माबायदि मोजां मोनो थाबाय जाहाथे मोजां मोनोबा गोबाङानो बायखागोन नालाय मोजां मोनखागोन जों थारमाने बहुत बाहायबोबाय नालाय निश्चय अके दे बिदिबा এইটো সোপা কিমান পৰে সেটত 30 না ইমান এটা থুল আৰু এইটো ন সেটত मा बिदि इउनिकफोरखौल' नायनो लुबैयोहाय आखाइनि हाबाफोर गोजा ना नै दुप्लिकेट माबा आरो इन्दि साद्रिफोर बिराद ओंखारदों माथो इन्दि सियालाय एनायनो प्रडाक्ट जाफिनजोब्बाय किउटि आगै दिथि आगैनो मा एसे मोजां मानो नायजोबनानै लानो लुबैयो जि जोमफोरबा नैबेखौ नै पार्पलनिखौ मा एसे अनथावथाव नुदों नै बे दाम खमनिसो क'क्राझारनि ना माथो क'क्राझाराव फुरा बिदि बिजनेस माबा ओंखारजोबथारबाय जोंहा सानैजों सोंनाय मानि क'क्राझारनि गोजा माथो बिराद मोजां नै आखाइनि हाबाफारिजों बानायनाय बिबार फ्लावारफोर आरोना बेसे बुरजा बानायनो हायो नों सानसेयाव 100 था गाहाम हायो आरो ने मोजां नुदों
सुनाया आयौ दिनैनि दिनाव थांनो फैबाबो नै बिराद मानसि आरोना साजायनानैनो बिराद मोजां साजायदों आरोना ओरैबो हरैबो गांसै लोगोफोर न' होना हस्टेलाव फैनोसै जोंहा नै दा जोबनायाव ओइ नै खारना खाथिनि हिन्जावनि पार्टनारफोरखौ लोगो मोनबाय